पापा दिनैनि ओरैबायदि डेन्जार फुंबिलियावनो हर जाफिननाय बायदि अखा हारोबा आयु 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 डेन्जार जाखादों डेन्जार काबिलन आयु खोमसि डेन्जार जाखादों फ्रि जोमै हादों अखा हादों डेन्जार जाखादों जाबाय एसे सोरानि मोखौखौ लाङाखैनो सोरानि तुरुना दालानि मोखौनो गाख्रबाय थादों दिनै सेकेन्ड टाइम खोमसि जाबाय ओइ खेबसे बोसोर मोनसे सानावनो खोमसि जादों हर जादोंमोन ना दिनै आरो सेकेन्ड टाइम दिनै सेकेन्ड टाइम खोमसि जाबाय प्रिथिबियाव सुर्य ग्रहन नांनाय बायदि दिनै बोथोरनि दिनै ना नंमारगौ होमबा इनो सुर्य ग्रहन सेकेन्ड टाइम खोमसि जाबाय दे जायखिजाया आयु सेकेन्ड टाइम खोमसि जाबाय अखा फैबाय हाला अखा फैबाय चन्द्र ग्रहन ना सुर्य ग्रहन सेकेन्ड टाइम खोमसि